दिनै जोङो प्रथम बनगाव मण्डलनि जानानै स्टारिं अफिस खुलिदों बे स्टारिंखौ आं दिनैहाय अपेनिं खालामबाय दा बिनि उननिफ्राय जोङो मोनफ्रोमबो शक्ति केन्द्र जों स्टारिं अफिसआव गाबोननिफ्राय बेखेवबावनाय जागोन थारमाने जोंहा गोजौनिफ्राय बिथोन हराबा जों गोसो जानानै जाहाथा मावलाबाबो जाया दा गोजौनि बिथोन हरनाय बादि दिनैहाय खुलिनाय जाबाय मानो होनोब्ला सिकिउरिटिनि डेटआ 6 तारिखआवसो लास्टमोन नालाय ओंखायनो दिनै 7 तारिखआव जों बेखौ खुलिनाय जाबाय आरो दा नुहुरदों बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा गोसो जानानै बयबो नुजाफैदों जों रावखौबो लेंहराखैमोन खालि ब्लक कमिटि आरो वमेन बिपिएफ मोसानायखौ लेंहरदों नाथाय गावसोरनो रायजो राजाफ्रा खोनानै दिनैहाय बाव लैहोर फैनानै बाहागो लाफैदों दा बेफोरखौ नायनानै आं नुहुरदों माने फैगौ 22 तारिखआव भटआ आं देरहागोनखौ आं मिजिंथिबाय जिखुनु जाया आंजों गासिबो रायजो राजा गुबुन हारिनि मानसिफ्राबो आंजों लोगोआव दंखाजोबो बयबो आंजों रायज्लायफैखाजोब्बाय बेखौ नुहुरनानै आं दा फाइनाल खेबाबो गरसेयावबाबो देरहाखायो बल खेलाया टाइब्रेकारबाबो गरसेयावनो देरहायो बा गथमाव देरहायो जिखुनु जाया देरहागोन आरो बेनो आंना जोंनाथ' बिराद मोजां जोंना दा जायगा जायगा मानसियानो दंखाजोबखायो एकदम आङो खालि थांनानैल' रायजो राजाखौ नुजाहैनांगौ जा अलरेडि सिस्टेमा बिराद मोजां बिजोंना दा बे हिसाबै केम्पिं खालामनायाव इजि जोंना बे सिस्टेमखौ जोंनि बे लकेल पार्टिफोरा रोङाखै दा सोलोंदों एसे बेफोरखौ सोलोंदोंमोन नाथाय बिथांमोना अत हायाखै बिपिएफनि भटआथ' आंजों दिनैहाय कुमर नार्जारि आदा मोनैनि उनावनो बांसिन फैबाय आंनाव दिनैहाय मानसिखौथ' आङो 6000नि बारा सोबाय बिसोर बुंबा जागोन नामा बिसोर नुवानो बिसोर आङो बै समाव जेलाना जोंनि एलायन्स सरकास दंमोन बाव बिजेपिआबो एपिएलखौ सोनो मोना एपिएलआबो बिजेपिखौ सोनो मोना होननाय मोनसे जा एग्रिमेन्ट दंमोन बे एग्रिमेन्टआव बिथांमोना जोंनि आदार रावखौ लांग्रोबाय नङा होमबा जोंनि जुब मोर्चानि प्रेसिडेन्ट खनसायमोनखौ लांबाय बेनिफ्रायसो जोंबो बे जिनिसखौ मावखुमादों खिन्थु जोङो बिनि सिगांनो बिराद मावखुमाय थाखादों जोङो मिडियायाव अपेन खालामाखै बे मानसिफ्रा जों दिनैसिमबो दंजोबो 6000सो एपिएलनि मानसिफ्रा जों जइन जादों दिनैबो जागासिनो दं दिनैबो आंखौ लेंहरदों एपिएलनि मानसिफ्रा 6000 जानो 1000 गाबाबोथ' 5000 आरो गोदोनि 2015आवनो बेयाव बिजेपिआ 10,500 ग'र मोनखादों अलरेडि बे सिङाव दंखाजोबो बिसोरखौनो ओरैबो दोरोङाखै मिथिबायना दा आंजों बर'आ दिनै 35% दं आंजों नोंथाङा देरहागोनखौ डिफारेन्सखौ मानो बुंबाय थांबांब्रा आं ओंखायनो गरसेबाबो देरहानाय गरनैबाबो देरहानाय होनबाय आं फुटबलाव डिफारेन्स बुंनानै मा जानो बेखौ रायजो राजायासो बुंगोन नंगौना नङा फाइनालनि सिगांथ' बुंनो हायाना नंगौना नङा फाइनाल जानांगोन फाइनालाव होमबासो जेब्ला बर सोखाङो होमबा होननो हायो दा बुंनो हायाथ' बे जाम्बानिसो बासा जागोन बे आं 8000आव देरहागोन 6000आव देरहागोन होननाया बे दा बुङाबा जागोन नामा बियो रायजो राजानाव सोंनांगोन आरो खाफालनिबो खोथा थाबाय भाग्यआव थानांगोन गोजौनिबो खोथा आशीर्बाद नांगोन हा जोंना नङा भगबाननि आशीर्बाद खाफाल थानांगोन नों आं बुंलाबानो जायाथ' भट गेलेनाया आं देरहागोन उमुक दिनैनि दिनाव सुकुर आलियाबो आं देरहायोनो सुकुर आलिखौथ' बयबो सिनायजोबो ना फाग्ला नामा बियो ओंखायनो जानला मोनला देरहाजों होनजाया फाइनाला जागोरथों 22 तारिखआवसो जागोन ना फाइनाल जानायाव बे भट होनाय समावनो जेननो देरनायखौ मिथिदे नोंसोरथ' बिराद एक्सपार्ट ना मिडिया मानसिफोरखा नंगौना नङा नोंसोरना बुंगोन नों देरहासिगोनलै सार होनगोन नोंसोरनो होमबा आं देरहाबाय बेनो आरो जिल्ला हिसाबै बिजेपिआ बेसेबांसो बेखौ सोंबावो नोंसोर जिल्ला हिसाबै मोनसे मासआव देरहागोन बेफोरखौ आं बारा मालायनिखौ थाल लाहरालै आंहा आंनिखौ आंहा बे जायगानिल' लिडार देरहा खिन्थु मोनगोन मोनब्रै मोनबासो मोननायनि माबा दं आसा दं मोनब्रै मोनबासो देरहानाया एकदम सियर जानानै दं दा दाथ' आं होननाय बादिनो बिदिनो खाफालबो नांगौ नङा होमबा ओंखायनो बेखौ बुंलाबायनानै मा लाब जानो मानसिफ्रा रायजोफोरनि गोसोखौ बोनो आं एथ' हाजाराव देरहागोन उमुगा मानसि आं गैला होनना मा लाब जानो आरो मालायखौ बखिनानै बर बिनायाथ' मोजां बाथ्रा नङा आंना सोरखौ रावखौबो बखिया आंहा आंनि जा बुंनांगौ रायजोनो बे खोथाखौल' आं बुङो बे राजो बांगालखौ सोरबा बखिबाबो आंहा बखिफिननाय नङा खिन्थु बांद्राय बखियोब्ला आंबो बखिफिननांगोन ना दा जोंनाथ' बिदि जालायाखै दिनै दावराव दावसि गैला जों बिराद मोजाङै दा
बयबो खाथि खाथि जों अफिस खुलिलायनो हाबाय नङाब्ला गोदोनि दिनाव अफिस खाथि खाथि बुलाय सोलाय जायोमोन दा बिजनेसा गैला नंगौना नङा दा ओंखायनो दा आं मोनसे खोथाखौ नोंसिनि एनालाइसिस खालामो जोंनि बर'आ जोंनि बनरगाव समस्थिया गुबुन हारि आरो बर'जों बहुतानो समान समान होमब्ला 29,000 भट थागोन बर'आ कास्टिं जागोन 80% जाबानो 22,000-24,000ल'सो भट जायो बेखौ साबा नों बर' केन्डिडेटआ रानजोबोबा मा भट गोलैनांगौ जों सोरबा खम मोनगोन सोरबा बारा मोनगोन दिनैनि दिनावथ' नों गुबुन हारिया रावनोबो भट होआ मोनगोन सोरबा फालबा सोरबा 10% मोनगोन सोरबा 15% मोनगोन बे उनाव गासिबो बिजेपिआव गोलैजोबगोन बे हले सैथो नोंसोरबो सिङाव मिथिखायो बेखौ